थ' गाइस नै दायो दिनै फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामलायनोसै आरोना लोगोफोर। दायो फुंनि 3:30 जादों आरोना। बेयावनो नै सिखारबाय। दायो एथ' फुङाव सिखारनानैहाय अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों अब्ला मिथिगोन आरोना। दायो नै हासबेन्डआबो हाथाय एरि फुगासिनो आरोना। ओरैबायदि अखाबो हागासिनो आरोना, खोमसि जाजोब्बाय, कारेन्टबो गैया। दायो नै मोखां एरि सुखांनानै साहा जानबाय। दिनैसो फार्स्ट टाइम फुङाव साहा लोंसिगोन आरोना आङो हासबेन्डजों आंजोंहाय। नायलांबाय थादो दिनैनि सानसेनि ब्लगआ मा जागोन। टाइमा खिथाला मबाइलखौ। 9:30 जाबाय। मानो मोजाङै 9:30 जाबाय फुङावनो। थांसिगोन दे मालाय जोंहा। थांनांसिगोन ना? मा जाखो? मास मोनसे जाबायना? 15 दिन। हा? खोन्थालाय? मास मोनसे जाबाय। माला मास मोनसे जाखो ने? थांनायसै आरो दिनै गाननानै। दुखु मोनाखै इयाव? ना थांनो लुबैखादों? नै ओंखारबाय गारिया। थ' गाइस दायो नै अखाजों अखा आङो स्टेसनसिम दोनफैबाय आरोना। ट्रेना दाबो फैथ'वाखै, बे गंसेनि उनावसो फैगोन आरोना। दायो 5:09 ट्रेनजोंहाय थांगोन बेयो। ओरैबायदि अखाजों अखा दै जाजोबनाय नै। ओमफ्राय दायो नायनोसै खयथायाव फैयो। आंखौ गारनानै थांसिगोन आरोना लोगोफोर। बिराद दुखु मोनदों। गोबावजों खनसे फैयो, ओमफ्रायो माला मास मोनसे जाखो पात्ताखौनो मोनासै आरोना नै। थांनो ओंखारबाय, ओमफ्राय बेबो थांनो बादों आरोना। हासबेन्डआबो दुखु मोनदों। ओमफ्राय उफाय गैयाना, नोङो थांखानांगोन। बिनि थाखायनो गोसो सिङाव दुखुखौ लानानैबाबो आंजों मिनिस्लुयो आरोना। बाय बाय हाबि, थाबैनो लोगो मोनफिनथों होननानै सानबाय। ओमफ्राय नै लोगोफोर नेयै दासो फैबाय आरोना। जोंहा गोबाव नेनो नांबाय, एसे लेट जादों आरोना। 5:09 फैनो गोनाङा 5:30 जालायलांदों। 4:30 ओंखारबोदोंमोन आरोना जोङो। ओमफ्राय ओरैबायदि खोमसि जाफिनबाय नै, अखाबो हादोंमोन। ओमफ्राय हासबेन्डआ नै गाखोनानै थांबाय। दायो आंबो अखाखौ नेनानै दासो न'आव थांनोसै। हेलौ एभ्रिवान, गुड मर्निं, वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोदान भिडिअफोराव होनाय थालायबाय आरोना लोगोफोर। दहाय फुङावथ' आङो हासबेन्डखौ दोननानै फैबाय आरोना लोगोफोर। आङो बिजनि स्टेसनसिम दोननानै फैबाय। ओरैबायदि अखा हादों आरोना लोगोफोर। ओरैबायदि थिंख्लाब जाबोजोबदों, खानाय थानाय सिबोजोबदों आरोना आंना लोगोफोर। माने मा होनो, दोननायावथ' आं रेनकट गानासै, फैनायाव गानबोबाय। ओमफ्रायो थांनायावनो सिलांजोबखादों आरोना लोगोफोर। खानाय माने सिबोजोबदों। ओमफ्राय फैनानै आङो ड्रेस एरि चेन्ज खालामनानै दसे उन्दुफिनबावदोंसो आरोना लोगोफोर। उन्दुफिननानै नै दा बावैसो सिखारबाय। माने 3:00 सिखारनाय जादोंना आङो दहाय फुङाव। ओमफ्राय 3:00 सिखारनाय मेगन मोदै बिदि मोनदों आरोना। ओमफ्राय दायो उन्दुनानैसो मोजां मोनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो गोसोखौ सिरि मोनलायबाय आरोना। फैनाय समावल' हेपि, माने थांबाथाय आरो हारसिं सिरि जाफिनलायबाय आरोना। दायो जोङो फेमिलि जाथ'वाखै नालाय लोगोफोर, हारसिङैनो हासबेन्ड फैबाल'सो जों सानै जायो आरोना। बेखायनो दायो हारसिं मोनबाय थादों आरोना लोगोफोर। गोसोखौनो सुखुवा मोनबाय थादों आरोना। ओमफ्राय दायो लोगोफोर आङो हारसिं जाबाय नालाय न'आवहाय। ओमफ्रायो दा सासे आब' फैनो नागिरदों आरो लोगोफोर। दा आब'खौनो नेगासिनो आङो। आब'आ जोंनाव मा होनो थाइजौ जानो फैनोनो आरोना लोगोफोर। थाइजौ जानो लुबैदोंनो। ओमफ्राय आंथ' जानाय जाखाया, हारसिंथ' जानाय जाखाया। ओरैनोबाबो लोगोफोरजोंबाबो बारा जानाय जाया आरोना।
ओमफ्राय दायो आब'आ थाइजौ जानो होननानै फैनो नागिरदों दा आब' फैबाथाय देखायनोसैलाय लोगोफोर दिनै सानसेनि ब्लगखौ नोंथांमोननि गेजेराव देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि अखा जागासिनो आरोना दासान्दि दाख्लैबावै बुंबाय सान्दुं दुंबाय थानानै रागा जोंबाय थाबाय ओमफ्राय दा माने अखाखौबो नांखागौ आरो ओमफ्राय दा थांनाय फैनायावसो बिराद दिगदार आरो लोगोफोर ओमफ्राय अखाखौबो नांगौ ने दे माइ गायनायफ्रा बिराद लेट जाबाय आरोना एबारे आमथिसुवायानो फैलायलांबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो मोनसे शेयार खालामनो नागिरदों आरोना आङो मोनसे माबा बुस्थु सोलोंबाय थादों आरोना मा होनो बेग हेबनाय आरोना ओमफ्राय दा आब' फैसान्दि आङो बेगखौनो हेबथ'बाय थानोसै नामाथाय एसे माने दाबो कमप्लिट हाजोबाखै आरोना एसे नांबावगौ आरोना हानाया रोङिया रोंजोब्बाय ओमफ्राय नायनोसै माबायदि हायो बेखौनो दसे हेबनानै थाथ'बाय थानोसै आब' फैसान्दि दायो जेब्ला आब' फैगोन अब्ला नोंथांमोना मोनखागोन आरोना सोर आब' फैगोन थ' लोगोफोर नै दहाय आब' फैगोन होनदोंमोन ना नै फैमारबाय आरोना फाइनालि ओमफ्राय गाव हारसिंनि बेदर एरि संना जाफैबाय नै हारसिंनि बेदर फैनानै बेदर संबाय जाबाय नै जागासिनो बेदर साखिदों कारेन्ट गैयाना अखा हागासिनो ओमफ्राय खोमसि नुदों नै बाहेरायाव अखा हागासिनो सायाव दामफ्लेजोबना दं ओंखाम एरि मोनखांबाय ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आरो ना जे ना हाय दादा हायलाय अमा ओमफ्रायो खांखिलर इयो ना फाजानि ना फिसा बे मोनानि मैथानामोन ओमफ्राय इयो दालि ओंखामानि बर' हायावनो दामलेनो मोसाना जानो जानोसै एबार